prasaro ngoroi poroi ngai tong furu Be prasaro ngoroi poroi ngai tong furu Tumsa klaina bagi korang rekha Bubagra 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 जों साइमानो जों बबग्रा विशेष क्लाइसिन दफानि बागै दिपरा माथा खामानि 2000 कुरियो इंडिया डिसिओ दिपरा माथा सरकार फाइमानि यागुलो 2000 कुरियो आबन परे 2021 हमकाके ब 5 तारिख फेब्रुआरी वो दिपरा माथा नै बुंगे फाउंडेशन जे तिनि बाके 5 बছর 5 বছর কাকা इनके तीनो 5 বছর रगै जों जे तिसामानि साल जों अबनो रगै तिनि खुमलुंग जों पार्टी अफिस जों फ्लैग टिसालाटा जों अर सिमिया एनटीआर सिनि खुमलुंग एरिया नि सिनि खुमतिया फाइचिंग बतंग खुमतिया बति साइ दंग मनफोर्ट ताइ आरो खाजरिमरा ताइ आथ्रकाट अब बिरजिक बाजाराव जों भाके तिसावै जों दाबो फाइचिंग अर तिसाइ दंग आपनि याकुल बचों सिनि जिरायना फालाव बताय बसिनि आरो अंचल अफिस दंग आरो बचों तिसालायनि दा अमनो कारित नक दिनै ताम खाइजामने अबनो कारित जों दिनै जों सिनि जे फाउंडेशन देनो रगै जों बिरंनि खेला बतंग क्रिकेट खेला दंग बाहेरखौ जों गोबां मानसिनि आइटेम रक नारजा दंता दिनै अर साबसा मानजा खा अर तो मानजा कसिनि आगिनि गोसाम याम सिनि बरमुनां चन्द्रजुनि सिनि रमणी देव बर्मा ताइ सिगला मथानि सिनि पिटर संग जुनाल चेयरमैन बिश्वराय देव बर्मा ताइ गोबां मा बोरि मथानि नेतृत्व दंग बान्दा हामबाय